So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, गासिबो रुमा उल्टां-बुल्टां जाजोबना दं। बे मोनसे रुमा ओरैनो माने थाखायो नालाय जोंहाना खालि दा बेयाव ओंखाम संगासिनो बेसेबांखिनि लादों बेखौ आं देखायगोन आं नोंथांमोननि स्टप गोदान लाबोदोंमोन आं दाखालिबावै मैया लाबोदों स्टप गोदान स्टप आरो माबा बे गेस केना बेखौ लाबोदों मोनब्रै बेसेबांखिनि आं नोंथांमोननो दा देखायगासिनो बे साफा गुन्दै गोजा उननिया अमानि थाखाय आरो ओमफ्राय दा मैयाबो संखांबाय मैया मोनायाव संखांबाय ओमफ्राय आरो दिनैबो संगासिनो बे गेस मोनसेजोंनो बेसेबांखिनि लास्टिं जायो बेखौबो आं मिन्थिया गोदानसो नालाय दा संनानै नायबासो मिन्थिगोन आरो मैया संखांबाय खिन्थु ओंखाम ओंख्रि दालि बिदिनो संखांबाय आरो दिनै संगासिनो बेसेबांखिनि जोरो बे गेसआ बे स्टपजों बेयाव बारायनोबो हायो खमायनोबो हायो आं दा एसे ओंखामा मोनसिगोन नालाय खमायना दोनबाय आं बे स्टपखौ आरो आं पुरा डिटेल्स होगोन दसथाना नोंथांमोननोबो नांगौबाथाय आरो सोरबा केम्पिं खालामनो थाखायबाथाय माने बिराद मोजां बे गेसआ So guys, दा जोंहा थिनस्लां हानगासिनो बे जांख्रि होदों नै गासैबो नोंथांमोना नायना ला दा आजिखालि बेनि दामाबो बारा जाबाय आगोलाव जोंनिथिंजाय आरो नोंसोरनिथिंजाय बेसेबांखिनि मिन्थिया आङो थिनस्लांनि दामखौ जोंनिथिंजाय बेसांहा आयो दाथ' 50 थाखायाव फानदों 50 थाखा दा 50 थाखा सोलिगासिनो थांनाय बोसोर बेसां मोननो थांनाय बोसोराव 40 थाखायाव फानदों देग्लाय 10 थाखा बारिबाय आरो किन्तु रेटआ 50 थाखानि दंखायोमोन नामाथाय आगोलावबो किन्तु जोंहा 40 थाखायाव फानगासिनोमोन देग्लाय 50 थाखायाव फानदों ओमफ्राय गाखो होदों सानै बिसोरनोबो हाजिरा होगोन आरो दा फैसा होगोन ओमफ्राय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेसेबांखिनि कामायखो नोङो देग्लाय बोसोराव हा देग्लाय बेसेबांखिनि कामायखो नों बे फांसे दं बिफांनिफ्राय खाबायनायाथ' एसे बुरजायैनो मोनबाय ओमफ्राय आं माने बावगारजोब्बाय बेसां गामियावबो फानहरबायना दाखालि बेसां लांदो दाखालि लांनाया माबा 16 केजि नों जिरनो खस्थ' जायोना जाया एसां बुरजा जिरनायाव खस्थ' जायो नै 1 केजिखौ बेसां गोबाव लायो जिरनो थाखाय बारा गोबावथ' लाया बारा गोबाव लायाना होमबाबो नोङो जिरबाय थानाय जायो नालाय मोनसेखौनो एसे बोरैबा नाङो आंबो आगोलाव जिरखांबायना माने नों माबा लाङो आरो आसिया जेनेबा नों जिरबाय थानाय जायो नालाय आरो माबा मेगनफ्राव हाबनाय मोनो खुगाफ्राव गोखै मोनजोबो ना गोखै दांबाय थानायखायनो दा बेनो आरो 50 थाखा सोलिगासिनो नोंथांमोननिथिंजाय बेसेबां सोलिगासिनो दंथाय बे सोरबा मिन्थिबाथाय कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय नोंसोरनिथिंजाय बेसेबांखिनि लायो थिनस्लाङा बेनिफ्राय नै जों दा आनबक्सिं खालामनानै देखायखाबाय डाइरेक्ट बे गेस स्टप बेयो 367 ना मा लादों बेयो जायखिजाया 350 हमना ला ओमफ्राय बे मोनब्रै खेबसेनो अर्डार खालामखादों आङो मोनब्रैजों माबा लादों 500 लादों 500 थाखा लादों मोनब्रैजों ओमफ्राय माने टटेल बिदिनो 800 सो थांदों आरो 800 900 खाथियाव लोगोसे आं नोंथांमोन बुंनि सानबेसे सालायजायो होनबाथाय सानबेसे सालायदोंमोनलाय नों गेसखौ मोनसेखौ बे गेस मोनसेखौ सानबेसे सालायदों होनबाथाय 2.5 दिन माने साननै आधायाव नोङो सानना ला 5 टाइम जागोन आरो 5 बार जागोन आरो मा संजागोन नोङो ओंखाम ओंख्रि आरो भाजि बायदिसिना सानसेयाव आरो खेबसेयाव बिदिनो 5 बार संजागोन नोङो बेनिफ्राय बाराथ' थाया गेसआ बेयाव बेसेबांखिनि दं 225 ग्राम नामा मोनब्रैजों माबा थायो 1 केजि गैया 900 ग्राम दं मोनब्रैजों ओमफ्राय नोंथाङा माबा केम्पिं खालामनो थाखाय आरो माबा वान टाइम बहाबा थांनानै बानायनानै जानांगौ जायोना बेनि थाखायसो लायो आरो बांसिनानो ओमफ्राय खिन्थु दैलि ओंखाम ओंख्रि संनानै जागोन बिदि नङा मालाबा समाव नों मेगि संलायबाय बिदि अहायबा थांनानै माने केम्पिं खालामनो थाङो ना आरो अहायबा हाजोआव थांबाथाय जेबो बनसन नागिरनांला आरो बेखौ डाइरेक्ट लांदो संनानै जादो डाइरेक्टनो ओमफ्राय नै बे अट'मेटिक खालि बेयाव सुइच मोनसेल' होनांगौ बेयाव लाइटार जेबो नाङा बेखौ नै बिदि खालामबानो डाइरेक्ट अर जोंखायो बे खालि गेसखौल' लागायनांगौ आरो बेयाव So guys, दा जों कल'नियाव थांनि माखासे खामानि दं माने थास' लाना फैनि कार्बिफोरनि हाजोनि थास' लाना फैगोन जों दा मैगं लाना फैनि आरो सानैजों थांनानै दा नै समाबो 4टा बारबाय आजिखालि साना जोबोर गोजौआव थायोना जायखिजाया थांबाय थानोसै जोङो दा बाजाराव बेरायबानो खेबसेनो जोबखायो बाजाराबो फिसाथार थागोन खोमा
নাই আৰু বেলেগ ইফালেও নাই আৰু আপোনাৰ তাতহে পঠাই দিছে सब लकेल मैगं ना सोर फानदोंमोन सानबा दुइबायानो खोमा सानाबो हाबबायानो खोमा होनदों मैखुनानो दा केजि 200 टाका खालाय मैखुना दिनै मैखुनदोसो जादोंसै होमबा ना मिरामिस ना आधा केजि 100 टाकानि बुरजा थाराखै माथो ना जागौ हानाय नङा बेखौनो दंफांनि ना मानिसोथाय दंफांनि नङा दैसा जाग्राया मैखुन माबानि नङा जिगाबनि नङा बे हायाव थानाय हायाव बेरो 20 टाका लागोन ला केरेला नाखाय हो इमान तिता पाहाৰৰ হলেহে 500 10 টাকা एकटात नोंसो सिनायगोन दा मोनानायनि दा न'आव रिटार्न मा दामबाय दं दा न'आव थांबाय दोनसै सानाबो दोबैखाबाय 5टा 5:30 जाबाय बहुत जाबाय आरो जों बायदिसिना जाबाय खिन्थु भिडिअ'सो नुवाखै उदै बुंजोब्बाय खिन्थु न'निफ्राय फैनायाव ओंखाम उखैना दंमोन जोङो ना बेलदांदां जालायदो नामा लाजियाबो खोमा मालायनि मना नागिरो ओइलाय माबाखौ बरन मेथाइखौ आरो হা ইটো নাখাব ইটোতো ইটোৱে খাব আৰু ইফালে একজন আছে গুলিয়াখै खोमालै खुरियो बायनो हो बायनो होइसो